दा जाय नोंथांमोना आसाम पुलिसाव एडिआरइआव मास्टार साख्रि लानो सानदों नोंथांमोना बे भिडिअखौ नाय हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालाम बेनो जाबाय बर्डार्स अफ इनफो इउट्युब चेनेलाव दा गासैखौबो नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ दा लोगोफोर आं नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाबोबावबाय जे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ माबोरै जामारो रेजिस्टारा बेनिफ्राय जोंहा फार्स्टनिया बोरै जायो ए टु जेड आपडेटखौ लाबोदों आरो सोर बायदि खालामनांगौ खायसे बुजिबाय आरो खायसे बुजियाखै मानोना गोबां पार्सनेल मेसेजबो खालामगासिनो दङ आरो गासैनावबो रिप्लाइ खालामनो हायाखै मानोना आंबो बिजियाव थायो दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन नङाबा नोंथांमोना गोबां प्रब्लेम जागोन मानोना एडिआरइ एग्जामा सेप्तेम्बराव जागोन आरो लोगोसे आसाम पुलिस एग्जामा नोंथांमोना फिजिकेल टेस्टआ जुलाइनिफ्राय जागायनानै सेप्तेम्बर अक्ट'बराव नोंथांमोना साख्रि मोनहैगोन जुदि रिलिया जामारोबा दा बिनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना नेक्स्टआव मोनबाय थागोन दा जोङो फार्स्टआव थांगोन बेनो जाबाय साइबार सिटिआव बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा गोबां सार्भिसेस आसाम गभर्नमेन्टनि आन्डाराव दायो डिजिटेल खामानिखौ मावनानै लानो हायो जेरै बार्थ सार्टिफिकेट कास्ट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज पिआरसि आरो गोबां दङ दा जोङो मा खालामनांगोन फार्स्टआव आइडि थानांगोन आइडि थाबासो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हायो स' आइडिखौ बोरै खालामो एप्लाइ प्रसेस भिडिअ दंखाजोबो डिसक्रिपसनाव रेजिस्टार खालामनायबो दङ आरो लोगोसे गोदानबो फैगोन लेटेस्टनि नाथाय दंखायो नोंथांमोना लगइन आरो रेजिस्टाराव क्लिक खालामबा जोङो आइडि खालामनानै लानो हायो अके दा जायफ्रा आइडि गैया बेखौ खालामना लाथार गोबां दङ जोंनि बर'फ्रा दासिमबो खालामना लायाखै जाहाथे नोंथांमोना प्रब्लेम जायैबादि खालामना ला सिटिजेन दङ बेयावनो नोंथांमोना खालाम गाव खालामोबा बेयावनो दोननांगोन जुदि पिएफसिबो दङ बेखौ नाङा बाट जोङो सिटिजेनाव होनाय लोगो लोगो गाहायाव लगइन मोनो अके स' बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै जोङो इउजार आइडि होनानै साइन इन खालामनांगौ जुदि आइडि गैयाबा आं बुंनाय बायदि निउ इउजार दङ बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो साइन आप खालामनांगौ फार्स्टआव फन नाम्बार एक्टिभबो होदो बेनिफ्राय जेनेरेट अटिपि होदो गिभेन नामाव सार्टिफिकेटआव जि नाम दं बेखौनो नांगोन इउजार नेमाव नोंनि नाम होनानै 1 2 3 बानो जाबाय पासवर्डखौ नोंथांमोना जायखिजाया मोजां होबानो जाबाय गोसोआव थानाय बायदि बेनिफ्राय जेन्डार बार्थडे सेलेक्ट खालामनानै पार्सनेल मेसेजाव हाय ब्रह्म बा टाइटेलखौ होदो नोंनिखौ बेनिफ्राय बे केपसा क'डखौ बक्सआव होनानै एक्सेप्ट खालामनानै साइन आप खालामबानो आइडि मोनगोन आरो आइडि मोननाय लोगो लोगो लगइन खालामनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन स' बेनि सायाव नेक्स्ट भिडिअ फैगोन अब्लाबो डिसक्रिपसनाव भिडिअ दंखायो नोंथांमोना नायनानै फल' खालाम बेनिफ्राय एप्लाइ खालामबानो जाबाय स' बेनिफ्राय बेबादि मेसेज मोनबाय नोंथांमोना स्क्रिनाव नायदो बे मेसेजआ मानो हरदों जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोननि एग्जामा लारि लारि फैगासिनो दङ दा बेयाव ओरैबायदि मेसेज फैदों नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय 2 जानुवारि 2024नि सिगां जायफ्रा आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार जादोंमोन नोंथांमोना थारैनो रेजिस्टार खालामथारनांसिगौ आरो बिनि लास्ट डेटआ 15 आगस्ट नाथाय जायफ्रा 2 जानुवारि उनावहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामदोंमोन नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया आरो जायफ्रा खालामदोंमोन अब्लाबो मेसेज मोनदों नाथाय नोंथांमोना बेखौहाय इगनर खालामनो हागोन जुदि नोंथांमोना 2 जानुवारिनि सिगाङावसो खालामदोंमोन नाथाय दासिमबो एक्टिभ दंगासिनो दङ नोंथांमोना अब्लाबो बेखौ खालामनांगोन दा मोनसे एग्जाम्पल आङो सार्टिफिकेट लाना फैबाय नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नै स' बे जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड फार्स्टआव खालामनाय अके स' बेयाव क्वालिफिकेसन नोंथांमोना आपडेटबो खालामनो हागोन बेनिफ्राय रेजिस्टार खालामनाया नायदो नै एप्रिलनि 11 2022 खालामदोंमोन आरो दासिमबो बियो एक्टिभ दंगासिनो दङ नाथाय बेबो रेजिस्टार खालामथारनांगोन मानोना जानुवारिनि सिगां नालाय नोंथांमोना बेखौ खालामनांगोन स' बिनि नेक्स्ट रिनिउवेल डेटआ जाहैबाय 2025नि एप्रिलनि 11 डेटआव दङ 3 इयार्स थायो आरो मोनसे सार्टिफिकेटआ होमबाबो दायो रेजिस्टार खालामथारनांगोन नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै भेलिडिटि दङ अब्लाबो नोंथांमोना खालामनांगोन स' बेनिफ्राय जायफ्रा दाखालि खालामबाय नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया स' बेनिफ्राय रेजिस्टार सार्टिफिकेटआ माबायदि जायो जों दानो बेखौबो नायनोसै दा बेनिफ्राय एक्जिस्टिं थाखानाय रेजिस्टार नाम्बार बेनिफ्राय गोदान रेजिस्टार सेम जाया बेखायनो नोंथांमोना मोननैखौबो लाखिबानो जाबाय स' बेयाव आं नोंथांमोना देखायदों बेनो जाबाय रेजिस्टार सार्टिफिकेट स' बे एसे आलादा जायो बेनि खालामनायनि गुबै जाहोना जाबाय जे नोंथाङा दासान्दि मा मावगासिनो दङ मा जब मोनखो मोनाखै मा खालामगासिनो दङ बेखौसो बिथांमोना नायदों प्लास क्वालिफिकेसन आपडेट नोंथांमोना खालामदेरनो हागोन आरो स' बेखायनो नोंथांमोना खालामबानो जाबाय जे नोंथांमोना मा फरायमारदों मा फरायमाराखै बिथांमोनाहाय बेखौहाय आपडेट लागासिनो दङ स' बेखायनो नोंथांमोना थाबैनो खालामना ला 15 आगस्टआ लास्ट डेट थ' बिनि भिडिअ फैगोन नोंथांमोना दायो कनसेप्टखौ क्लियार जाबाय